स' गाइस दिनै नै जेबो खामानि गैयैखाय आरोबाव आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरलायबाय। ओमफ्राय भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो, लोगोफोर बिनानावा रिल्स बानायनो होननानै बुंबाय थादों। बेनिखायनो खामानि गैया नालाय आंबो मानो ओरैनो थाबाय थानो, ओमफ्राय सानाव उन्दुनोबो मानोबो बांद्राय ओंखारलाबाया आङो। बेनिखायनो मानो ओरैनो थाबाय थानो साननानै आंबो अब्लालाय रिल्सखौ बानायहोनोसै साननानै बिनानावखौ नै रेडि जाहोबाय आरो। ओमफ्राय देलायनायाथ' देलायहोलाय थिखादों आङो लोगोफोर, ओमफ्राय खिन्थु आं मेकआपखौ बानायनो रोङा आरो। जास्ट बिदिनो फाउन्डेसनल' फुननानै सिम्पोलल' देलायहोबाय। आंबो रोङिखाय बांद्राय बानायखायाबा नालाय, ओमफ्रायहाय जास्ट मालाबा भिडिअ खालामला एफा इदि फाउन्डेसन फुननानैहाय बानायो आरो देलायो। ओमफ्राय बिनिखायनो आं बिदिनो बिनानावखौबो एसे देलायहोबाय आरो। ओमफ्राय दा देलायनानैहाय बानायनोसै। ओमफ्राय बेखौनो नोंसिनोबो दिन्थिनो सानबाय आङो माबायदि बानायो जोंनि सिस्टेमाव आरो। हाबा जाब्बा बेखौनो नोंसोरबो गोसो जानायफ्रा नायलांनो हागोन। ओमफ्राय नै आंना भिडिअ लानायावनो कल फैबाय थादों आरोना, फन फैबाय थादों। ओमफ्राय अब्लाबो थिखोआखिसै आङो, एसे उनावहाय थिखोनानै रायज्लायनोसै साननानै भिडिअ खालामनायाव एसे डिस्टार्ब मोननानैहाय थिखोथ'वाखिसै आरो आं। दायो लोगोफोर आंना देलायहोनाया जाबायानो, रोंखाया नालाय बिदिल' आरो बेनो जाबाय। ओमफ्राय दा ड्रेस गानहोनोसै, गानबाय ड्रेसाखौहाय। ओमफ्राय बे ड्रेसखौहाय आङो ब्लाउससो सुदों आरोना, ब्लाउससो गानो दख'नाजों। ओमफ्राय टप स्टाइल बायदि जानायखाय बे सिखाजों मिलायैखाय आं बेखौनो गानहोबाय आरो आगैनोहाय। ओमफ्राय नायदो गस्लाखौ माबायदि गानदों, फुलसोमोन आरो बे आखान्थिया। ओमफ्राय गरम बोथोर नालाय दाथ' एफाग्राब गरमनि दिन, ओमफ्रायनोहाय जोयो आरो बेयो एसे मुसारि नेटनिसो नालाय। ओमफ्राय बिनिखायनो बोखोना गानबाबो डिजाइन नुखायो नालाय, बोखोनानै गानबाय आरो बियो, नङाबालाय फुलसो मोनबाय। बे स्कार्टआबो बेबो आंनि सिगांनि फ्रकसोमोन आरोना, गस्लाया आं मोसानायाव गाननो होननानै बायदोंमोन। ओमफ्राय बेसे गानबाय थानो बेनो बे साननानै आं हास'नानै बेखौ बिदि खालामनाय जादों आरो। ओमफ्राय मिनिनो नाङा आरोना लोगोफोर, बिदिनो मालाबानि समाव ड्रेसफोरखौ गुबुन खालामनाय जाया। आं न'आवनो सुयो नालाय ड्रेसफोरखौ, माखासेखौ बानायो ब्लाउसफोरखौ। ओमफ्राय मोनसे खोथा, आं बे बिनानावनि रिल्स बानायनायखौहाय बे चेनेलाव होनाय जानाय नङा आरोना। मोनसे गोदान चेनेल खुलिनाय जादों, एबि अफिसियेल। बेयावहाय थांनानैहाय नोंसोरो नायहैनो हागोन आरो। गोदानसो, दाबो फल'वार्सफ्रानो गैथारा आरोना। बिनिखायनो बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय, बयखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा आंना भिडिअआ एसेनोसै, उननि भिडिअआव नुनो मोनगोन। बेनिखायनो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो। बाय बाय लोगोफोर। Thank you.